Korea. बे गोजा गाबनि जार्सि गाननाया क'क्राझार साइ आरो गोमो गाबनि जार्सि गाननाया माजबाट हेल्थ क्लाब वुमेन फुटबल टीम। दिनैनि बादायलायनायाव बाहागो लादों माजबाट हेल्थ क्लाब वुमेन फुटबल टीम। बिनि हेंथायै बादायलायनायाव बाहागो लादों क'क्राझार साই ওমেন ফুটবল টিম। এয়া আমার খেলপথার দুটি দল হাজির হয়ে আছে। আজির প্রতিযোগিতাত অংশগ্রহণ করেছে মাজबाट ওমেন ফুটবল টিম, মাজबाट হেলথ ক্লাব ওমেন ফুটবল টিম বনাম কক্ৰাঝাৰ সাই ওমেন ফুটবল টিম। এয়া খেলপথাৰত হাজিৰ হৈ আছে মাজबाट হেলথ ক্লাব ওমেন ফুটবল টিম বনাম সাই কক্ৰাঝাৰ ওমেন ফুটবল টিম। আর আজির প্রতিযোগিতাটো পরিচালনা করিব চিরাং ডিস্ট্রিক্ট। খেলাखौ दायो जागायजेननो नागिरबाय गाइसमेन। क'क्राझार साई वुमेन फुटबल टीमा माजबाट टीमखौ गरसे सोजेनबाय। Itu 15 nomor mana nih? 15 nomor.
Apa sih? क'क्राझार साइ अमेन फुटबल टीमाव 15 नम्बर जार्सि गाननानै गेलेनाय बिथाङा अपुर्णा नार्जारी, बिथांनि बिफायानो जाबाय बिश्वजित नार्जारी आरो बिथाङा नेपाल आरो बांलादेशआव इन्टारनेशनेल बिथाङा गेलेखांबाय आरो जामशेदपुरावबो बिथाङा गेलेखांबाय आरो बिथाङामोना जामशेदपुराव चेम्पियन जानो हादोंमोन, बांलादेशआव रानार्स आप जानो हादोंमोन। रंजानायनि बाथ्रा जाय बिथाङा दा बर्तमान बल लादोंमोन नैबे 15 नम्बरा जार्सि गोजा गाननायनि 15 नम्बरा अपुर्णा नार्जारी, बिथाङा इन्टारनेशनेल गेलेखांबाय, जोंनि नेशनेल प्लेयार बिथाङा। आरो बेजों लोगोसे माजबाद अमेन फुटबल टीम अदालगुरिनि जाय बिथाङा 11 नम्बर जार्सि गाननानै गेलेदों पुनम दैमारी, बिथाङाबो नेशनेल प्लेयार, बिथाङा सुब्रत काप फुटबल टुर्नामेन्टआव बाहागो लाखांबाय, बिथाङा जाहैबाय नेशनेल प्लेयार। जोंनि गेजेराव गोबां बेबायदिनो आइजोफोरनि गेजेराव मोजां गेलेगिरिफोर दङ, नेशनेल इन्टारनेशनेल गेलेलायनायफोर दङ, बिथांमोननि बादायलायनायखौनो जों दा दिनै नुगासिनो दङ। बेनिखायनो साफ्रोमबो बादायलायनायखौ नायनो फैनाय सुबुंफोरनिसिम साबायखर बावदों थुलुंगा होफैनायनि थाखाय। उननि समफ्राव आरोबाव थुलुंगा होबावगोनखौ जों आसा खालामबाय।
बेखौ नानो हायालै ने Down, 2 minutes down. Hey, 골 जाना चाहिए 골 vào rồi उदालगुरि टीमखौ क'क्राझार साइ टीमा गरसेबाव सोबावबाय गरनै जाबाय गरनै 0 Này sử dụng thật này
दा खनायस्लायसिगोन बरिया होबायलै बल फाम जाबाय 아이 합본 심어 오네. 아이 오늘 온바이. 어. Boleh masalah kali ni bego. हेलो बे समाव जोंनि गेजेराव ससियेल वर्कार मानगोनां जेसया चम्प्रामारि बिथाङा थुलुंगानाय बिबुंथि लाखिगोन आरो बिनि उनावनो जोङो प्राइज डिस्ट्रिबिउशनखौ खालामनाय जागोन। गिबियाव आं बे अन्थाइबारि माया क्लाबखौ दैदेनलांनाय दैदेनगिरि नोंथांमोन आरो जाय बिथां